Hello, good news for you all. Acting मोजां मोनग्रा नोंथांमोननि थाखाय मानो होनोबा जोंनिनो Best Film Award Dakha जमाय सावथुना Part 2 ओंखारनो थांगासिनो आरोना दा जासिगोन शुटखौ लासिगोन थ' बेयावहायनो लाइक जोङो नागिरदों supporting male and female actor थ' बेयावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय मोननैसो कनफ्यूजन आङो नोंथांमोननि गोजान खालामनो फैदों दूर खालामनो फैदों बेनो जाबाय गोबाङानो होनदों कि आदा लिंसारजों आब' मनालिसा मोनजों नोंसोरनो थाफिननांगौ नङाबा नायनो मोजां मोननाय नङा मानाय नङा होननानै बिराद कमेन्ट्स हरदों सासेल' नङा सानैल' नङा बिराद आरोना थ' बेखौनो आं कनफ्यूजनखौ गोजान खालामनो फैदों गोबाङानो बुजियाखै सापर्टिं माने मा थ' लिड एक्टर सापर्टिं एक्टर्स बिदि थायो आरोना लिडआवहाय दङ आंजों आरो आदा लिंसारजों बाट जोङो नागिरदों सापर्टिं माने आदा लिंसारनि सेकेन्ड माने मोनसे अनदार रल मोनगोन आरोना जेनेबा बिदा फंबाय बा लोगो दिगि लाइक सासे नांबावगौ जादों आरोना मोनसे फिल्मावहाय गोबां आर्टिस्टफोरनि गोनांथि थायो थ' बिनि थाखायनो सापर्टिं मेल एन्ड फिमेल बिसोरखौ नागिरदों थ' जोङो थाखागोन लिडआवनो खिन्थु जोङो नागिरदों सापर्टिंआवसो आरोना एन्ड मोनसेया जाबावबाय गोबाङानो होनदों कि एड्सआ आब' आंना उन्दैसो आंबो ट्राइ खालामनो लुबैदों मादों होननानै ओमफ्राय खायसेफोरना एड्सआ बारग'बाय खिन्थु ट्राइ खालामनो लुबैदों होननानै थ' बेयावहाय आङो मोनसे खोथा बुंनो सानो लाइक खायसेफोरना मा जायो एड्सआ जाबाबो जेनेबा नोंना 26 बाट नोङो नुगोन लाइक 35 बिदि स्ट्राक्चार मोनसे थायोना मोनसे फिगार थायोना लाइक हारा गेदेर जेखौ होनो ओमफ्राय खायसेखौ लाइक नोङो माबाबाबो बैसो गेदेरबाबो 30-40 नि मानसिबाबो बेखौ लाइक 26-27 बिदिल' नुगोन थ' बिनि थाखायनो नोंथांमोना बयबो ट्राइ खालामनो हागोन जोंनिनो नायग्रा बिथां सार पंकज लाहारि सोरांमोन थागोन थ' बिसोरो नायखागोन आरोना लाइक बिसोरो लुकखौ फसायोबा नोंखौ लागोनानो थ' नोंथांमोन ट्राइ खालामबानो जाबाय नोंथांमोननि एक्टिंआ नोंथांमोननि फिगारा फिटबा बै जेन सासे माबा नागिरदों एक्टर नागिरदों बे स्ट्राक्चारजों जुदि मिलायोबा बे फिगारजों जुदि मिलायोबा एक्टिंआ मिलायोबा नोंखौ सेलेक्ट खालामगोन आरो थ' बेयावहाय मोनसे आरोबाव गुड निउज जोंनिनो सार पंकजआ खिन्थादों बेनो जाबाय लाइक जाय बिथांनि एक्टिंआ पारफेक्ट हाई लेभेलनि थ' बिसोरखौबो लागोन उन्दैयानो जा गेदेरानो जा मोनसे फिल्माव गोबां केरेक्टार्सनि गोनांथि थायो नङा होमबा जेनेबा आंखौ नुदों सोरबा आब' सिम्पोलमोनखौ नुदोंमोन ओमफ्राय आब' दैमुमोनखौ नुदोंमोन बिदिनो मोनसे फिल्माव गोबां आर्टिस्ट गोबां माने माबानि मानसिनि गोनांथि थायो थ' बेवहाय नोंथांमोननि एक्टिंआ जुदि मोजांबा मानिजाथावबा नोंथांमोनखौ बे फिल्माव लानाय जागोन आरो थ' नोंथांमोननि थाखाय बे मोनसे गुड निउज नङा होमबा मानो होनबा मोनसे बयजोंबो मोजां मोनजानाय बयजोंबो अनसायजानाय बे फिल्म दाखा जोमै बेवहाय नोंथांमोना रल लानो हागोन बेखौ चान्सखौ ओरैनो फैबाय थाया दा चान्स मोनदों जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौहाय होना दोनखादों रेजिस्ट्रेसन नाम्बार थ' बेयावहाय नोंथांमोना कल खालामबानो जाबाय फीआबो जाहैबाय नैबेल' 299 ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना गोबां कनफ्यूजन जानो हागौ थ' आपडेट्स मोनबाय थानो थाखाय नैबे होनाय नाम्बारावहाय कल खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय वाट्सएपआवहाय एड जानानै थाबानो जाबाय वाट्सएप नाम्बार हरगोन बेवहाय एड जानानै थाबानो जाबाय बेवहाय गासिबो डिटेल्सफोरखौ हरजोबगोन ओमफ्राय लास्टावहाय जायफोरनि फीआ माबायो मा होनोलाय पेड जायो बिसोरनोहाय फिल्मनि स्क्रिप्टखौ हरगोन आरोना नोंथांमोना आंखौ सोंदों माबायदि एक्टिं खालामहैनांगौ मानांगौ होननानै बेफोरखौ गासिबो जोंहानि नैबे दादायानो खिन्थाखागोन आरो फिल्मनिनो स्क्रिप्टखौ हरगोन नालाय बेखौहायनो नोंथांमोना प्रेक्टिस खालामनानै फैबानो जाबाय थ' बेनो आरो थेंक इउ